Khulumkaba ebak jotono sini amani kok haste hapangbai gosijak kedungma bisini sekang abo gosina harjaka fiaba jang sini kok bai tabu koilai rongno khabanok tangnok rogo sinani kebang nukjayako chenglaiako loi koriko abon bagai जों दाबो सिलायनाय हायाबानोसै सिनि एडिसि हाबां साख्लाय दिखा सिनि एडिसि रग सिनि आमनि ककबायनो कोइलाय रग सैदि एबा यासा जागना हिनाय गियाबन बागै सोंथिनि नायलायनाय खायसे रोंनंनि फोरोंनाय एबा फोरोंनाय जोग फानङै मानावबो बोसकांनि सालसा रोंनगो थांबांगला आवन बागै सालसा सालनि सिगां फोरोंनाय बखरक एबा हेडमास्टार न कोइलायनि मानि ओंके टु दि हेडमास्टार सामपारि गामि हायर सेकेंडरी स्कूल चेथवां गामि गणतिसा त्रिपुरा आबो ओंके रोंनंनि निकुमा आवन नरकनि मुसुंदि नरक स्लायनो हादि सालमारि 1 January 2020 आवन नरक स्लायनो हादि कक बथमा एबा सब्जेक्ट फाइनाय सालमारि 1 January 2021 कक तिसाल सानदेनो हिनो कक तिसालो कैजुअल लीव नि बागै कोइमुं ब्लाय एबा कोइलाय कोइमुं ब्लाय बो हिनो कोइलाय बो हिनो नरक बबनो हामजाकुक आबो नरक साइनो हादि कक थाइनि न खम एबा स्मार्ट इनके नरक कैजुअल लीव न स्लाइनो हादि नरक असालो कैजुअल लीव दाननो हानाय मेडिकल लीव दाननो हानाय बल लीव ना हानाय नरक तामनि बागै दुआनाय नरक आबो स्लाइनो हादि बरम गनां चाकरा जोक रेस्पेक्टेड सर एंड मैडम मनेको बरम याफुरै साजागो आं पान्थर देव बर्मा जमातिया मुरा सिंह कोलय अचय रियां त्रिपुरा रुपिनी आबो नरक नि टाइटेल बाइथांनि टाइटेल आबो नरक स्लाइनो हादि पोस्ट ग्रेजुएट टीचर नरक स्लाइनो हादि सामपारि गामि हायर सेकेंडरी स्कूल आबो नरक स्लाइनो हादि नरकनि रोंनकनि मुं फाइनाय सालमारि 1 January 2021 ककति साल एबा सानदे नरक स्लाइनो हादि नरकनि मुसुंथै नकनि कायसा याकर माया जात सामंग कुबुजाक तंगमानि बागै याकर माया जात माने अनएवॉइडेबल सर्कमस्टेंसेस माने कक आबो याकर माया जात सामंग कुबुजाक तंगमानि बागै अ सालो रोंनगो फाइमांगलाक आबोनि बागै आं बरम गनां साकरा जोगनो आनि अ दुआ मानि सालनो कैजुअल लीव एबा मेडिकल लीव व खिसन रिनानि बागै खाबै खुबकी कयजाव निनि अ सालसा दुआ मानि सालनो नों ब लीव व नों खिसना मुसुं आरो नों खिसनि मानो नेक्स्ट बायदि कोइनायनि निबिसिंतै आं खाकावो तै खातुंगो आनि साकानि खुरसा जाक एबा सैजाक रकनो नरक कखैनो साइनो हादि बबन नरक खाफुरजाक चेट छय नायै बरम गनां चाकरा जक आनि कोइलायनो खाबाय खुबायखे यासाकना उंथुं हामबायाफोरै कोइनाय निमु नेम ऑफ द एप्लीकेंट मानिको डेजिग्नेशन नरक पोस्ट ग्रेजुएट ग्रेजुएट कॉन्ट्रैक्ट जागा कॉन्ट्रैक्ट टीचर अब जस्ट कैसे फुनुक मारी मो हाइकिन कोइलाय सिना नांनाय अको गया सिना रोंगिया रक वानाय तंनाय रक मायांग तंनाय रक बरकनि बागै मो हंके कोइलाय खाकाव मो कोइलाय नरक न सुबावानो तांगि हंके जों कोइलाय रक सिना नि वाइसु केबं मुंगो अन बागै नरक मो कोइलाय नुगै किसासक नरक सुबा जाकतिं थो मो कोइलाय नि बिसिंतै आबनो आनि वानसुमा के नरक ब कोइलाय नांगै तंग साबनो सिना नांगै तंग एबो रोंयांगै तंगो के नरक टलाव कमेन्ट खायदि आं नरक जे मानसा सुबानाय हामबाय जतनो खुलुमखा।